दान्दिसे समनि उनावनो नैबे हादरनि राजधानी दिल्लीनि नैबे कैलाश कल'नि बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै जे लामा बेखेवनाय आरो बिथांनि मुङै जे अन्थाइ खाम्फा बेखेवनाय मुसुखा बेखेवनाय बे हाबाफारिया दान्दिसे समनि उनावनो जानो थांगासिनो दं आरो बे गोथार हाबाफारिया गोबां लोब लोब दैदेनगिरिफ्रा बेवहाय बाहागो लाफैदों आरो दिल्लीनिल' नङा बेवहाय आसामनि आरो बिटिआरनि गोबां बर' रायजो राजा बिथांमोनहा बेवहाय बाहागो लाफैनायखौ नुनो मोन्दों बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों जे दान्दिसे समनि उनाव बे रंगिना संगिना जि जारिमिनारि नैबे जे हाबाफारि जानो थांगासिनो दं बे हाबाफारिया जागायसिगोन हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा नुजाफैसिगोन आरो बेजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो दिल्लीनिनो गिबि मन्त्रि रेखा गुप्ता बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन बुंनो थाङोबा दिनैनि नैबे गोथार साना दुलाराय बर' हारिनि थाखायनो मोनसे जारिमिनारि सान मानोना गोबां गोलाव समनि मोनसे बे दाबिमोन जिहेतु बे दाबियाव गोबां दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो गोबां बर'नि गोबां दैदेनगिरिफ्रा बेवहाय दाबि खालामनाय दंखायोमोन जे बड'फानि जिथु मुसुखा आरो बड'फाखौ बुहुमाव मिथिहोनो थाखाय आरो बड'फाखौ जोंनि हादोराव गोसार होनो थाखाय बे मोनसे नाजानाय बे थांखिया दिनै मोगथां महराव मोननो थांगासिनो दङ दान्दिसे समनि उनावनो जे बड'फानि मुसुखा बेखेवनाय आरो बड'फानि मुङै जे लामा बेखेवनाय बे हाबाफारिया जागोन आरो बे हाबाफारिखौ हादरनिनो नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बेवहाय बेखेवफैगोन आरो बेवहाय माखासे नुजाफैनो हानाय माखासे गेदेमा बिथांमोननिफ्राय जोङो फंनैसो बाथ्रा मिथिना लागोन जिहेतु नैबे समाव बेवहाय बाहागो लाफैनाय माखासे गेदेमा बिथांमोन दङ बिथांमोननिफ्राय मिथिना लागोन जिहेतु दिनै नैबे गोथार हाबाफारि बे हाबाफारिनि सायाव नोंथाङा बाहागो लाफैनानै बे समाव मा फोरमायगोन रायजोफोरनो जोबोद मोजां मोनो दिल्ली बादि जायगायाव बेबायदि लामा मोनसे जोंनि बड'फा उपेननि नामै खालामनाया बिराद एचिभमेन्ट आरो जों बयबो बेनिफ्राय गोग्गा मोनो गावखौनो गाव आरो गोजोननाय मोन्दों बेयाव फैनानै बयखौबो आङो एक्चुवेलि आं अरिजिनेल क'क्राझारनि आं दिल्लीयावनो थायो 25 years दिनै दिल्ली बायदि जायगायाव जोंनि बर'नि सासे गेदेमा बिथांनि जिथु लामानि मुं बेयाव जानो थांबाय आरो मुसुखायाबो दिनैनि समाव बेखौ जागोन बे समाव नोंथाङा गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम आरोबाव मिथिनो लागोन बबे जायगानिफ्राय आङो एक्सुवेलि दक्षिण काजलगावनि नाथाय आं दिल्लीयावहाय लास्ट 25 years दङ आरो मा फोरमायगोन दिनैनि गोथार हाबाफारिनि सायाव दिनैनि बे हाबाफारियाव फैनानै बिराद मोजां मोनदों आरो आङो गावखौबो बिराद गोग्गानाय मोनदों आरो ना माने जोंनि बड'फानि नामाव जे मोनसे लामा दिनै नामाकरन जागोन आरो बिनि मुसुखाखौबो बेखेवनाय जागोन बिराद मोजां मोनदों आरो जोंनि बर' हारिनि दिनै बिराद गिदिर दिन दिनै बिराद गिदिर एचिभमेन्ट आरो बियो बिथांनिसिम बिथाङा फोरमायलांबाय माखासे खोथाखौ दा नैबे समाव आङो क'क्राझार जिल्लानि गाहाय नेहाथारि बिथां दङ नोंथाङा बिथांनिफ्राय फंनैसो बाथ्रा मिथिनो लागोन जे दिनैनि गोथार हाबाफारिनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन बे समाव जों जोबोद गोजोननायजों बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि 35थि थैनाय सानखौ जोङो फालिदों आरो बरायदों दिनै जोङो खोब गोजोननाय मोनदों जे भारतनि गोदान दिल्लीयावहाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मोनसे मार्टजों लोगोसे स्टेचु कैलाश कल'नियावहाय बेखौ बेखेवनो थाखाय भारतनि नखर मन्त्रि अमित शाह मानिजाथाव बिथाङा फैगासिनो दङ बेखौ जोङो दान्दिसे उनावहायनो बिथांनि गोथार आखाइजों बेखेवनाय जागोन दा दिनै जोङो बर' फिसा हिसाबै जोबोद गोजोननाय मोन्दों बर'फोरा जे थांनानै थानो थाखाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ गावनि सानथौ आरो सानस्रिजों नाजाबोनायनि गेजेरजों बिथाङा सोमावसारबोदोंमोन आरो बिदिनो खौसे जानानै जोङो दिनै फैनानै बिथांनि जे नाजानाय जे बिथांनि सोमावसारनायनि गेजेरजों जों मोनबोनाय बे फिथाइ महरै दिनैहाय गोदान दिल्लीयावहाय जोङो फिन बर'फोरनि जे मोनसे जारिमिनारि हिसाबै जों मोननो हादों आरो बेयो जोंनि गेरेमसा बर' माहारि दानायनि बेयो मोनसे गिदिर फेलार होननानै माने खुन्थिया होननानै जोङो साननो हायो फैबाय थानाय समाव मुलुगनां लेभेलाव आरो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि लण्डनाव बा गुबुन थावनियावहाय बा आमेरिकायाव जोङो बेनि मुसुखाखौ बा बबेबा मोनसे थावनियाव जोङो बिनि मार्क हिसाबै जों मोनहैनो हागोन जोंहा बर' फिसा हिसाबै जोङो फोथायनाय दङ आरो जोङो दुलाराय बर' फरायसाफोरनि सासे मावथि हिसाबै दिनै जोबोद गोजोननायजों जोंनि बे गोदान दिल्लीनि कैलाश कल'नियावहाय जे बड'फानि मुसुखा बेखेवनाय आरो बड'फा मार्क मुंनि मोनसे लामा बेखेवनाय बे हाबाफारियाव जोङो दिनै बरायनो थाखाय बेवहाय
थाखाय आगुर जानानै बा हांखुर जानानै दङ। गोजोननाय थाबाय बिथांसिम। नंगौ दिनै गोबां दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि गेदेमा बिथांमोना मोनसे नाजानाय दंखायोमोन जिहेतु जोंनि बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मुङा हादरावनो गोसारथों आरो बुहुमावनो गोसारथों आरो बेजों लोगोसे बर' हारिनि मुङा गोजौआव थांगोन बेखौ अराय सम नाजाबोबाय थाबोदोंमोन। बे समाव माखासे बाथ्रा मिथिनो लाबावगोन। नोंथाङा मा जायगानिफ्राय फैदों? आं जों गलाघाटनिफ्राय फैदों। मा फोरमायगोन दिनै नोंथाङा सान गोजाननिफ्राय नैबे हादरनि राजधानि दिल्लीयाव बाहागो लाफैदों बेवहाय मा फोरमायनो नाजागोन? गिबियावनोथ' बिराद गोजोननाय मोन्दों। बेयो जोंनि बर'नि एबा बड'लेण्ड आसामनि मोनसे जारिमिनारि मोनसे दिनैनि साना मोनसे बिराद मोजां माने जोंनि थाखाय बिराद गोग्गाथाव मोनसे सान। थ' बयबो जोंनि हारि आरो आसामनि गासै रायजो राजा बिथांमोना आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन जासिबाय आरो जोबोद मोजां नांदों जे दिनै हादोरनि राजधानि गोदान दिल्लीयाव दिनै जोंनि जि बड'फानि बेहाय स्टेच्युजों लोगोसे गोदान लामा मोनसे जोंनि बड'फानि मुङै दिनै बेहाय जोंनि सेन्ट्रेल सरकारा होनाय आं गिबियावनो मानगोनां जोंनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि, मानगोनां अमित शाह, लोगोसे आसामनि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टार आरो लोगोसे जोंनि बिटिआरनि गाहाय प्रमद बर' सार बिथांमोननो गोसो गोरबोनिफ्राय आंनि गोजोननायखौ आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। गोजोननाय थाबाय। बिथाङाबो गोबां गोजान जायगानिफ्राय फैदों जिहेतु बेहाय आसामल' नङा बिटिआर आरो बिटिआरनि बायजोनिफ्रायबो बेवहाय गोबां बर'फ्रा एबा बर' दैदेनगिरिफ्रा नुजाफैदों। आं बे समावनो नैबे दानि थासारिखौ दिन्थिनानै बे समाव दोनथ'बाय। गोजोन्थों।